जाफैबाय आरो जागायजेननायनिफ्राय जोङो जि गासै बिसयफोरखौ जोङो नायदों नंथारगौ गोजोननायनि सोमोन्दै आरो दिनैबो जोङो बेनि सोमोन्दैनो जोङो नायगोन आरो दिनै मोनाबिलि जोबथा समाव जोङो समाजारि जिउआव जोंनि समाजाव जोङो माबायदियै जोङो गोजोनै थाज्लायनांगौ गावजों गाव जोङो माबोरै गोजोनै थाज्लायनांगौ बिनि सोमोन्दै जोङो नायगोन बिनि सिगाङावनो आं आरज खालामग्रोनो जों बयबो खर' बुंलायो आङो बाइबेल सिरि मोनसे फरायनो लादों रमारि 12 बालाब 18 सिरि रमारि 12 बालाब 18 सिरि हागौब्ला नोंसोरो हाजासे बयबो मानसिफोरजों गोजोनै थाज्लाय जों समाजाव गासै मानसिफोरजों जोङो गोजोनै थाज्लायनायनि सोमोन्दै जोङो नायनो बेयाव बुंदों जे हागौब्ला नोंसोरो हाजासे बयबो मानसिफोरजों गोजोनै थाज्लाय बेयाव बयबो होननानै मोनसे सोदोब बेयाव हाबनानै थानायखौ जोङो नुनो मोनदों बयबो होननानै बुङोब्ला बेयाव अकल मोनसे मण्डलिनि बाथ्रा बुङाखै बा बेयाव अकल मोनसे समाजनि बा गामिनि बाथ्रा बुङाखै नाथाय गासैजोंबो जों सिनायनाय सिनायै जोंनि गामिनि नंनाय नङै बेबायदि गासै मानसि बयबो माने गासैखौबो बेयावहा फोरमायनाय जादों जों सिनायनाय सिनायै जोंनि खाथिनि बा गोजाननि बयखौबो जायखौनो जोङो लोगो मोनो बेबायदिहै जोंखौ बयबो मानसिफोरजों लोगोसेयै गोजोनै थाज्लायनायखौ इसोरा जोंखौ हास्थायो जोंनि समाज जिबनाव बेबायदि मोनसे गोजोन थासारियै थानायखौ इसोरा जोंनिफ्राय लुबैयो रमारि 12 बालाब 17 सिरियाव बेबायदि बुंदों रावनोबो गाज्रिनि नङै गाज्रि दाहोफिन बयबो मानसिफोरजों मोजां मोनजानायफोरखौ साननानै खालाम रावनोबो गाज्रिनि नङै गाज्रि दाहोफिन बयबो मानसिफोरजों मोजां मोनजानायफोरखौ साननानै खालाम बे बाइबेल सिरिखौ जोङो नुनो मोनदों आरो संसाराव बेबायदि मोनसे प्रेक्टिस सोलिगासिनो दङ बा बेखौ जोङो जोंनि दैनन्दिन जिबनाव जोंनि सानफ्रोमबोनि जिबनाव जोङो बेखौनो खालामो जे सोरबा जोंनि सायाव माबा मोनसे गाज्रि खालामोब्ला जोंखौ माबा मोनसे बिसयफोरखौ लानानै दुखु होयोब्ला जोंखौ रायोब्ला बा माबा मोनसे गाज्रियै जोंखौ बाहायोब्ला जोङो मा खालामो गाज्रिनि सोलाय जोङो गाज्रिखौ होफिनो गाज्रिनि सोलाय जोङो गाज्रिखौ जोङो होफिनो बे जादों बुहुमाव सोलिबाय थानाय बिदि मोनसे प्रेक्टिस आरो बियो गासै पृथिबियावनो बियो सोलियो जे गाज्रिनि सोलाय गाज्रिखौ होफिननाय नाथाय जोंखौ बाइबेला बिनिफ्राय गुबुन रोखोमैसो जोंखौ फोरोंदों जे गाज्रिनि नङै गाज्रि दाहोफिन संसारा गाज्रिनि सोलाय गाज्रिखौनो होयो जोंबो माब्लाबा समाव गाज्रिनि सोलाय गाज्रि खालामनो जोङो मोजां मोनो नाथाय बेबायदि जिउ खुंनायखौ इसोरा जोंनिफ्राय लुबैयाखै आरो बेवखायनो बाइबेला जोंखौ एसे आलादायै बा गुबुन रोखोमै जोंखौ फोरोंदों जे गाज्रिनि नङै गाज्रिखौ दाहोफिन बयबो मानसिफोरजों मोजां मोनजानायफोरखौ साननानै खालाम बुंनायाव गोरलै जानो हागौ नाथाय बेखौ खालामनो थांनाया बेसेबा गोब्राब जोंनि जिबनाव जुदि जोङो साननानै नायोब्ला बेखौ प्रेक्टिकेलि खालामनाया बियो जोंनि थाखाय गोब्राब खारन सोरबा जोंखौ रायोब्ला गाज्रि बेबहार खालामोब्ला बा जोंनि सायाव माबा मोनसे गाज्रि खालामोब्ला जोङो बिनो मोजांखौ जोङो होफिननो हाया गोसोआव जोङो रागा जोंनाय गाज्रि मोननाय बेफोरखौ लानानैसो जोङो थायो गोसोआव लानानै जोङो थाबाय थायो जायनि जाहोनाव जोङो गावजों गाव माथो होज्लायनायफोरखौ जोङो नागारलाङो
जायनि जाहोनाव जोङो जोंनि सुथुरखौ नुयोब्ला जायखौ जोङो गाज्रि मोनो बेखौ जोङो लोगो मोनोब्ला लामायाव लोगो मोनोब्ला मा खालामो जोङो एरायनानैब्लाबो जोङो थांगोन बेखौ लामायाव लोगो मोनोब्ला बहाबा थाथ'नानैब्लाबो थागोन बेबायदि अबस्था जोंनि जिबनाव जालाङो बेबायदि गाज्रि मोननानै थानाय बेबायदि थालाङो आरो बेयावखायनो बाइबेला जोंखौ बेबायदि जानानै थानायखौ जोंनिफ्राय लुबैयाखै गाज्रिनि सोलाय मोजांखौ होनोसो बाइबेला जोंखौ फोरोंदों थिग बेबायदिनो जोङो नायनो मार्कुस 9 बालाबाव जेब्ला जोङो नायगोन मार्कुस 9 बालाब 14निफ्राय बे गासै भार्सखौ बालाबखौ जेब्ला जोङो नायगोन बेयाव जिसुनि सेलाफोराबो बेबायदि मोनसे सान्ति परिबेसाव थानायाव बिसोरोबो स्ट्रागल जादोंमोन इउनिटियाव थानायाव बिसोरबो स्ट्रागल जादोंमोन मार्कुस 9 बालाब 14 सिरियाव जेब्ला जोङो नायगोन बेयाव बिसोरो गावजों गाव आर्गुमेन्ट खालामलायनाय तर्क बितर्क खालामलायनायनि बाथ्रा आयेन गोरोंफोरजों आरो जिसुनि सेलाफोरजों बेबायदि तर्क बितर्क खालामज्लायनाय बाथ्रा जोङो मार्कुस 9 बालाब 14 सिरियाव जोङो नुनो मोनो आरो मार्कुस 9 बालाब 33 सिरियाव जेब्ला जोङो नायगोन जिसुनि सेलाफोराबो गावजों गाव बेबायदि तर्क नांज्लायदों रायज्लायलायदों जे जोंनि गेजेराव सोरो देरसिन बेबायदि माखासे डिबेटफोरा बिसोरनि गेजेरावबो सोलिदों आरो थिग बेबायदिनो बिसोरनि गेजेरावबो बेबायदि मोनसे इउनिटि बा गोरोबज्लायनानै थानायाव बिसोरबो बेबायदि माखासे मोगा मोगिफोरखौ बिसोरबो मोगा मोगि जानो गोनां जादोंमोन जिसुनि सेलाफोराबो थिग बेबायदिनो जोंनि जिबनावबो दिनै दैनन्दिन जिबनाव बेबायदि गोबां रोखोमनि समस्याफोरजों जोङो मोगा मोगि जायो गोबां रोखोमनि समस्याफोरजों मोगा मोगि जानायाव जोङो गोबां समाव जोङो बेबायदि तर्क बितर्क जोङो जाज्लायो डिबेटफोरा जोंनि गेजेराव जाज्लायो आरो जायनि जाहोनाव जुदि जोङो नम्र जानो रोङाब्ला गुरै जुदि जोङो जानो रोङाब्ला बे बाथ्राफोरा बाराद्राय जालांनानै बियो मा खालामो जोंखौ खौसेथि थानायनिफ्राय जोंखौ बेबायदि गोजान खालामो आरो बेबायदि जानानै थानायखौ इसोरा जोंनिफ्राय लुबैयाखै जोङो बिनि सोलाय जोङो माबायदिहै जोङो जिउ खुंनांगौ इब्रियारि 12 बालाब 14निफ्राय 15 सिरियाव जोङो बेबायदि मोनसे मोजां बाइबेल सिरि जोङो नुनो मोनो इब्रि 12 बालाब 14निफ्राय 15 सिरि आङो फरायनो नोंसोरो बयबो गोजोननायखौ होसोदो आरो गोथारै थानो हास्थायदो मानोना बे गैयाब्ला रावबो फोरबोखौ नुनो मोननाय नङा नोंसोरनि सासेयाबो इसोरनि दयाखौ खोमायि बादि मुंबो गोखा जानायनि रोदा रोदोमखांनानै गावनि बिसजों सासेखौबो सैहोयि बादि आरो लिरदों সকলোৰে হৈতে শান্তিৰে থাকিবলৈ আৰু পবিত্ৰ জীৱন যাপন কৰিবলৈ যত্ন কৰা কাৰণ পবিত্ৰতাৰ বিনে কোনেও ঈশ্বৰক দেখা পাব নোৱাৰে সাৱধান হোৱা যেন কোনেও ঈশ্বৰৰ অনুগ্ৰহ লাভ কৰাৰ পৰা বঞ্চিত নহয় চাবা যাতে কোনেও বিষাক্ত পুলিৰ দৰে গজি বাঢ়ি তাৰ বিহেৰে নানা সমস্যাৰ সৃষ্টি কৰাৰ দৰে অনেকৰ জীৱন অহুচি নকৰে बर' बाइबेलावब्ला जोङो सासेखौबो सैहोयि बादि होननानै जोङो नुनो मोनदों आरो इंलिश बाइबेलावब्ला मेनि होननानै गोबांखौ होननानै मुंख'दों बर'आव सासेखौबो होननानै बुंदों आरो असमिया बाइबेलाव अनेकर जीवन होनना बुंदों असमिया बाइबेलावबो अनेकर जीवन गोबांनि जीवन बेबायदिहै बुंदों जोङो माबायदिहै दिनै जोङो रज'दों जोङो गाव गावनि जिउआव जोङो दिनै गावखौ माबायदिहै जोङो रज'होदों जोङो गावखौनो गाव जोङो गंफा गंफा बेबायदि बिफां हिसाबै जोङो साननानै जोङो लानि जे जोङो
फांफा फांफा बिफां आरो बे बिफाङा दिनै माबायदि रज'दों बेयाव बर' बाइबेलाव बुंदों बर' बाइबेलाव गोखा जानायनि रोदा रोदोमखांनानै होनना बुंदों आरो असमिया बाइबेलावबा बिहाक्ट पुलिर दरे होननानै बुंदों बिहाक्ट पुलिर दरे गजि बारि बिहाक्ट पुलि बायदि रज'नानै बिनि बिसजों गुबुनखौ सैहोयि बादि होननानै बुंदों गोबांखौ सैहोयि बादि बा सासेखौबो सैहोयि बादि बेयाव मिनिङा एखेयानो नाथाय सोदोबा एसे आलादा जादों दिनै जोङो माबायदिहै गावखौ जोङो फेदेरदों जोंनि समाजाव गोबां समाव जोङो नांज्लाय खमज्लाय बेबायदिहै जोङो सोलियो जोंनि गामिया कापुरपुरानिफ्राय गावबाय 1991आव आरो बिनि सिगांनिफ्रायनो गावनायनि सिगांनिफ्रायनो जोंनि जिथु जोंनि खन्दआ दुब्लि दरसे बारनांगौ आरो गेजेराव एसे लांदां दङ आरो बिनिफ्राय कापुरपुरा आरो बिनिफ्राय जोंनि गामिखौ गोदो गोदायनि आबै आबौमोना हाल्ला गामि होननानै मिथियो आरो दाबो बांसिन बोराय बुरै अबस्थानि मानसिफोरा नाजरत होननानै बुंब्ला मोनथिया मा होननानै मिथियो हाल्ला गामि होननानै बुंब्ला मिथिया आरो हाल्ला गामि मानो हाल्ला गामि थाखो गोदोनि समाव जोंनि गामिनि मानसिफ्रा शिक्षा गैयै मानसिफोरमोन हाजिरा मावनानै जाग्रा दुखु खस्थ'जों थाग्रा जौजों गोदोनानै थाग्रा बेबायदि मोनसे गामिमोन होननानै बुङो जायनि जाहोनाव लोंनानै सानफ्रोमबो नांलायो सानफ्रोमबो दावराव सानफ्रोमबो बिजों बैजों नांज्लायबाय थानायानोसै बियो बैखौ दुखु होगोन बैयो बैखौ दुखु होगोन बेबायदि लोंनानै दावराव दावसि सानफ्रोमबो दावराव दावसि आरो बेयावखायनो जोंनि गामिनि नामाबो हाल्ला गामि होननानै थाबाय होनना बुङो आरो जोंनि गामिनि नामा हाल्ला गामि अब्ला बे उदाहरननिफ्राय जोङो नायनो जे जोङो माबायदि गावखौ जोङो दैखांदों माबायदिहै जोङो गावखौ ख्रिस्टनियाव जोङो लुखांदों दिनै जोङो गाज्रि आखल आखुखौ लानानै बिहाक्ट पुलि होननानै बुङोब्ला बा बिस गोनां रोदा होननानै बुङोब्ला जोङो जोंनि जिबनाव जोंनि गाज्रि आखल आखुखौ जोङो लानो हायो गाज्रि आखल आखु गाज्रि गोसोनि साननाय गुबुनखौ नायनो बानाय गुबुनखौ गाज्रि साननाय बे गासै बाथ्राखौ जोङो साननानै लानो हायो आरो बेबायदिया जेब्ला जोंनि गोसोआव थागोन बेबायदि बाथ्राफ्रा जेब्ला जोंनि गोसोआव थागोन जोङो निस्सय जोङो गुबुनखौ जोङो दुखु होगोन बिहाक्ट बिस जानानै बिस मानेथ' आरो सैहोनाय आरो न' बिस मानेथ' गुबुनखौ सैहोनाय आरो जोङो गुबुनखौ सैहोआलासिनो जाहाथे जोङो मोजां आखल आखुजों बयजोंबो गोरोबज्लायनानै जाहाथे जोङो जिउ खुंनो हायो बेबायदिहै इसोरा जोंनि जिबनाव आशीर्बाद खालामथों आरो बेबायदिहै जिउ खुंनो जोङो जत्न खालामनो गुबुननि थाखाय मोजां सिन्ता खालामग्रा गुबुननि थाखाय मोजां खामानि मावग्रा बेबायदि मोजां खामानि मावग्रा सिन्ता धारानि मानसि जानानै जोंबो जिउ खुंनो बे बाइबेल सिरियाव जोङो बेखौ जोङो नुनो मोनबाय जे जोङो बयबो गावजों गाव बेबायदि बिहाक्ट बिस गोनां बिफां बायदि जाहाथे जों जाया आरो जोङो नायनो जोंनि समाज जिबनाव जुदि जोङो गोजोनै जुदि जोङो थानो हास्थायोब्ला आलो गोजोनै सुखुयै जुदि जोङो थानो हास्थायोब्ला जोंनि जिबनाव जोङो गावजों गाव जोङो निमाहा होज्लायनांगोन गावजों गाव जुदि जोङो निमाहा होज्लायनो हायाब्ला जोङो थारैनो जोङो बे गोजोननायखौ जोङो माब्लाबाबो जोङो मोननो हानाय नङा कलसिया 3:13 बुंदों जे सोरहाबा सोरबानि नङै एरनाय दंब्ला गावजों गाव सैज्लाय आरो नागारज्लाय फोरबोआ जेरै नोंसोरनो अननानै खेमा होदोंमोन नोंसोरबो बेबायदिनो खेमा होज्लाय
इसोरनि गोथार बायक'आ जोंखौ गावजों गाव खेमा होज्लायनानै निमाहा होज्लायनानै थानायखौ इसोरा जोंनिफ्राय लुबैदों। कारन निमाहा गैज्लायाब्ला खेमा गैज्लायाब्ला जोङो माब्लाबाबो जोङो गोजोनै जोङो थानो हानाय नङा। गुबुननि थाखाय गाज्रिखौ गोसोआव लानानै गाज्रि बाथ्राफोरखौ जोङो साननानै बा गुबुना जोंखौ बेबायदि नासयदों जोंखौ बेबायदि खालामदों बे गासै बाथ्राफोरखौ गोसोआव जुदि जोङो लानानै थाबाय थायोब्ला जोङो माब्लाबाबो जोंनि समाज जिबनाव जोङो गोजोनै जोङो थानो हानाय नङा। जिसु ख्रिस्ट'आ जेरै जोंखौ निमाहा होदों जोंनि गासै पापफोरखौ बानस'दों आरो जोंनि गासै पापफोरखौ बियो निमाहा होदों बेबायदिनो जोङो समाजाव गावजों गाव जोङो बेबायदि निमाहा होज्लायनानै जोङो थानांगौ। আৰু আমি যদি আমাৰ সমাজত সুখেৰে আমি যদি থাকিব ইচ্ছা কৰোঁ আমি ইজনে সিজনক আমি ক্ষমা আমি কৰিব লাগিব। যীশু খ্ৰীষ্টই যেনেকৈ আমাক আমাৰ পাপবোৰ ক্ষমা কৰিছিলে ঠিক তেনেদৰে আমিও ইজনে সিজনক আমি ক্ষমা কৰিব লাগিব আৰু ভাল জীৱন যাপন আমি কৰিব লাগিব। আৰু जोङो नायनो जोङो गुबुननि थाखाय जोङो आशीर्बाद जोङो जानो गुबुननि थाखाय जोङो आशीर्बाद गोनां दोहैयो जोङो इब्रि 12:14-15 सिरियाव जों नायदोंमोन जे गोखा रोदा रोदोमखांनाय बायदि जेन जोङो जाया नाथाय गुबुननि थाखाय जोङो आशीर्बाद गोनां जोङो जानांगौ। जोङो मेथाइफोरावबो जोङो रोजाबो ना मेथाइयावबो जोङो रोजाबो मेक मी ए ब्लेसिं मेक मी ए ब्लेसिं होननानै जोङो बेबायदि मेथाइखौ रोजाबो बोर गोनां जाथों गुबुननो लागै आङो जाहाथे गुबुननो लागै बोर गोनां जायो बे मेथाइफोरखौ जोङो रोजाबो। थिनहरजानाय 9:36-43 सिरियाव जेब्ला जोङो नायगोन बेयाव सासे आइजोनि सोमोन्दै जोङो नुनो मोनगोन। थिनहरजानाय 9:36-43 सिरिसिम जेब्ला जोङो नायगोन बेयाव सासे रान्दि आइजोनि सोमोन्दै बा सासे आइजोनि सोमोन्दै जोङो नुनो मोनो। जोङो माबायदि गुबुननो लागै जोङो आशीर्बाद जोङो जानो हागोन माबायदियै जोङो गुबुनखौ हेफाजाब खालामनो हागोन बा गुबुननि थाखाय जोङो गावनि दंनाय मानिखौ होनानै जोङो माबायदि गुबुनखौ जोङो हेफाजाब खालामनो हागोन दुखुनि समाव खैफोदनि समाव बा बेबायदि गुबुन गुबुन समाव जोङो माबायदियै जोङो गुबुनखौ जोङो हेफाजाब होज्लायनो जोङो हागोन। बेयाव जोङो दरकास एबा ताबिथा होननाय सासे आइजो जप्पायाव थानाय सासे आइजो दरकास आरो ताबिथा बे सासे आइजोआनो नाथाय बेहा बेबायदि मोननै गुबुन गुबुन मुंफोर दङमोन नाथाय बे सासे आइजोआनो आरो बे आइजोआ गावनो गावनि आखाइजों सुथाबनानै बियो मा खालामोमोन रान्दि आइजोफोरनो बियो सहाय होयोमोन आरो बेबायदि हेफाजाब खालामोमोन आरो बेबायदिनो गोबांखौ बियो हेफाजाब खालामोमोन गावनि आखाइजों हि सुथाबनानै बियो बेबायदि गुबुननो रान्दि आइजोफोरनो गैयिफोरनो बियो बेबायदि गोबां दान होयोमोन जि सुथाबनानै बियो होयोमोन आरो गाव जि रोङो बेखौनो बियो खालामनानै बियो गुबुनखौ बियो सहाय खालामोमोन। आरो बियो ताबिथाया सासे गोख्रों इसोरखौ फोथायग्रा सासे आइजोमोन आरो इसोरखौ गोख्रों फोथायग्रा आइजोखायसो बियो गुबुननि दुखुखौ नुनानै गुबुननि खस्थ'फोरखौ नुनानै गुबुननि आंखालफोरखौ नुनानै बियो अनुभब जानो हादों जे गुबुनखौ हेफाजाब खालामनांगौ आरो बेबायदियै बियो गोबां आइजोफोरखौ बियो हेफाजाब बियो खालामदोंमोन। थिग बेबायदिनो दिनैबो जोंनि समाजाव बेबायदि गोबां दुखुआव थानाय खस्थ'आव थानाय खैफोदाव थानाय गोबां मानसिफोर जोंनि समाजाव जोंनि खाथि खालायाव जोंनि गामिफोराव बेबायदि गोबां सुबुंफोर दङ जायनि थाखाय जोङो आशीर्बाद जोङो जानो हायो गुबुननि थाखाय। जेब्ला जोङो माब्लाबा समाव न'खर गिदिंनायफोराव थाङो
फेमिलि भिजिटफोराव जोङो थाङो गोबां रोखोमनि आंखालफोरखौ जोङो नुयो सोरबा मोजां स्टुडेन्टफोर दङ नाथाय बिमा बिफाया फरायहोनो हायाखै एडमिशनखौनो खालामहोनो हायाखै सोरबा बेराम आजाराव बेबायदि गोबां दुखु नांथावै गोग्लैनानै दङ नाथाय ट्रिटमेन्ट लानो हायाखै आरो बेबायदिनो गोबां गुबुन गुबुन रोखोमनि समस्याफोराव दिनै जोंनि मानसिफोरा बेबायदि गोदोसोनानै दङ गोग्लैनानै दङ जोङो गावजों गाव जोङो हेफाजाब होज्लायनांगौ जोङो गावबो गुबुननि थाखाय जोङो आशीर्बाद जोङो जानांगौ जोंनि आइजोफ्रा दाननि समाव मेथाइ रोजाबदोंमोन जे लानायनिख्रुइ होग्राया बोर होजाग्रासिन लानायनिख्रुइ होग्राया बोर होजाग्रासिन आरो 1 जुहन 3:17-18 सिरियाव बेबायदि बुंदों ओन्थाय संसारनि बुथुमनाय गोनाङा गावनि बिदा फंबायनो नांगौ गोनां नुनानै बिनिफ्राय गावनि गोसोखौ फांथेयोब्ला इसोरनि अननाया बिनियाव माबोरै थानो अबिसाफोर बाथ्रा आरो होनायफोरजोंल' दाअन खामानि आरो नांगौजोंसो संसारनि बुथुमनाय गोनां होननानै बेयाव बुंदों जायफ्रा संसारनि बुथुमनाय दङ बा इसोरा होनाय आशीर्बादफोर दङ थाखा फैसा लानानै धोन सम्पति लानानै बेबायदि सुबुंफोरा जुदि गुबुननि नांगौफोरखौ नुनानैबो जुदि गावनि गोसोखौ फांथेयोब्ला गावनि गोसोखौ जुदि फांथेनानै दोनोब्ला इसोरनि अननाया बिनियाव माबोरै थानो होननानै बुंदों इसोरनि अननाया बेबायदि बेक्तिनियाव माबोरै थानो हानो जाया गुबुननि दुखुखौ अनुभब खालामनो हाया जाया गुबुननि आंखालखौ अनुभब खालामनो हाया जाया गुबुननि नांगौखौ बुजिस'नो हाया बेबायदि मानसिनि जिबनाव इसोरनि अननाया माबायदि थानो आरो बेयाव बेबायदि बुंदों जे होनायफोरजों अननांगौ आरो बेबायदि दान होनायफोरजों अननांगौ बाथ्राफोरजों अननांगौ खामानिजों अननांगौ आरो गासै नांगौफोरखौ नोजोर होनानै जोङो अननो जोङो रोंनांगौ गुबुनखौ जोङो अननो जोङो रोंनांगौ आरो बेबायदिहै जुदि जोङो गावजों गाव बेबायदि अनज्लायनानै जुदि जोङो थायोब्ला जोंनि समाजाव बेसेबा गोजोननाय रंजानाय जेब्ला जोङो लागोन गुबुना होनायखौ लागोन बेयाव जोंहा जेसेबां रंजानाय दङ जेब्ला जोङो गुबुननो दान होगोन जेब्ला जोङो गुबुनखौ सहाय खालामगोन नांगौ समाव जोङो हेफाजाब खालामगोन जोङो बांसिन रंजानाय जोङो मोनगोन आरो इसोरनिफ्राय बांसिन आशीर्बाद जोङो मोनगोन आरो बाइबेलाबो जोंखौ बेखौनो फोरोंदों लाग्रानिख्रुइ होग्राया बोर होजाग्रासिन होनना बुंदों लाग्रानिख्रुइ होग्रायासो बोर होजाग्रासिन बेवखायनो जोङो होग्राफोर जोङो जानो जोंनि समाजनि थाखाय हावरियाफोरनि थाखाय नांगौफोरनि थाखाय दुखुआव थानायफोरनि थाखाय आंखालाव थानायफोरनि थाखाय जोङो इसोरनि मुङै जोङो होग्राफोर जोङो जानो आरो बेबायदिहै जोङो गावजों गाव होज्लायनानै गावजों गाव दुखु खस्थ' खैफोदनि समाव गावजों गाव जोङो सुंथालायनानै जेब्ला जोङो जिउ खुंगोन अब्ला जोंनि समाजफोरा बेसेबा बेबायदि आलो गोजोन जोङो थानो हागोन आरो इसोरनि अननाया बेयावसो दङ इसोरनि अननाया बेयावसो आरो जोङो गाव गावनि समाजखौ जोङो लुखांनांगौ जोंनि समाजखौ जोङो गावजों गाव जोङो लुखांज्लायनांगौ जेब्ला नोंथांमोननि केम्पासाव आङो हाबदों नोंथांमोननि केम्पासाव हाबनाय लोगो लोगोनो आङो नुदों एराइज एन्ड बिल्ड नोंथांमोननि जिथु थांखि भिजन बे जादों एराइज एन्ड बिल्ड बेखौ आङो नुदों आरो अनुभब खालामनो हादों जे जोङो सिखांनांगौ आरो जोङो लुखांनांगौ जोंनि न'खरखौ जोंनि समाजखौ जोंनि मण्डलिखौ जोङो लुखांनांगौ नेहेमियानि सोमोन्दै जोङो मिथियो नेहेमियाया अकल जेरुसालेम वालखौ बियो लुखाङाखैमोन नाथाय गासै इजराइलारिफोरखौनो बियो लुखांदोंमोन गासै इजराइलारि माहारिखौनो बियो लुखांदोंमोन नेहेमियाया सासे राजानो जौ लुनानै होग्रा सासे मानसिमोन आरो जेब्ला बियो मिन्थिबाय जे जेरुसालेमा मा अबस्थायाव दङ बा इजराइलारिफ्रा मा अबस्थायाव दङ जेब्ला मिथिनो मोनबाय नेहेमियाया लोगो लोगोनो बियो सिद्धान्त लाबाय
थांखि लाबाय जे आङो जेरुसालेमाव थांगोन आरो जेरुसालेमाव थांनानै मा खालामगोन बियो बायनाय वालफोरखौ लुखांगोन आरो जे इजराइल माहारिखौ लुखांगोन बेबायदि भिजन बेबायदि सिमां नेहेमियानि जिबनाव जोङो नुनो मोनो जोंनि मण्डलिफोराव जोंनि समाजफोराव जोंनि नखरफोराव दिनै गोबां बायनानै थानाय बिसयफोर दोङो गोबां बायनानै थानाय बिसयफोर बाथ्राफोर जोंनि समाजाव दोङो दिनै जोंनि समाजफोरा दिनै लोंनाय जानायजों दिनै बायलांनो हमदों जोंनि समाजफोरा जोंनि नखरफोरा दिनै ड्राग्स बाहायनानै ड्राग्स एडिक्ट जानानै दिनै गोबां जोंनि मोजां मोजां लाइमोनफ्रा दिनै जोबलांनो हमदों जोंनि समाजा दिनै करापसनजों दिनै गोदोनानै दङ बा करापसनजों दिनै जोंनि समाजफोरा दिनै बायलांनो हमदों आरो बेबायदिनो गुबुन गुबुन बिसयफोराव बेबायदिनो जोंनि समाजफोरा बेबायदि बायलांनो हमदों बा बायनानै दङ नोंथांमोननि समाजखौ नोंथांमोननि मण्डलिखौ नोंथांमोना मिन्थिगौ नोंथांमोननि नखरनि अबस्थाखौ नोंथांमोना मिन्थिगौ बबे बिसयाव दिनै बायनानै दङ बबे बिसयाव दिनै उनफिननानै दङ बबे बिसयाव दिनै जोङो लुखांफिननो गोनां बेबायदि जानानै दङ बे गासै बाथ्राफोरखौ नोंथांमोना मिन्थिगौ आरो जेराव बायनायखौ नुदों बिखौ जोङो लुखांफिननो जोङो सिमां नुनांगोन भिजन लानांगोन आरो जेब्ला जोङो सिमां नुगोन अब्लासो जोङो खामानिखौ जोङो मावनो हागोन गोबां समाव दिनै जोङो नुयो जोंनि मोजां मोजां नखरफोरा बायलांनो हमदों जिसुखौ लोगोआव लानानै जिउ खुंलाङिनि थाखाय गोबां सुबुंफोरा दिनै इसोरनिफ्राय गोजान जानानै दङ गोबां नखरफोरा दिनै इसोरखौ सेथि जायगा होयिनि थाखाय गोबां नखरफोरा दिनै ख्रिस्टिय नखर जानो हायाखै गोबां मण्डलिफोरा दिनै गावनि सिमांफोरखौ लानानै खामानि मावलांनो हायाखै बा गोबां मण्डलिफोरा गुबुन गुबुन बिसयफोराव गुबुन गुबुन समाजफोरा गुबुन गुबुन बिसयफोराव दिनै बेबायदिहै बायनानै दङ बे गासैखौ जोङो लुखांफिननो आरो बेबायदि लुखांफिनोब्लासो जोङो गावनि समाजाव बेबायदि नंथारगौ गोजोननायखौ जोङो लाबोनो हागोन आरो बेबायदिहै जोङो गावजों गाव लुखांलायनायनि गेजेरजों इसोरनि रायजोखौ जोङो लाबोनो हागोन बा इसोरनि रायजोखौ जोङो लुखांफिननो हागोन आरो बेबायदि जानायखौ इसोरा जोंनिफ्राय लुबैदों जोङो थांनाय सेथि सुक्रुबारनिफ्राय जोङो नायबाय नंथारगौ गोजोननायनि सोमोन्दै जे नंथारगौ गोजोननाया अकल जिसुनियावसो दङ जाया इसोरनि बोसोन जिसुनि बोसोनखौ मानिगोन अब्लासो जोंनियाव बे नंथारगौ गोजोननाया जोंनि जिबनाव थागोन आरो बे नंथारगौ गोजोननायखौ जुदि जोंनि जिबनाव जोंनो नांगौब्ला सेथियावनो जोङो गावखौ इसोरनियाव गथायनांगोन इसोरनि बोसोनखौ जोङो मानिनांगोन इसोरखौ जोङो फोथायनांगोन आरो बे इसोरखौ लानानै जोङो गावनि नखरखौ जोङो लुखांनांगोन गावनि नखरखौ जोङो ख्रिस्टिय नखर जोङो दानांगोन आरो बेजों लोगोसे जोङो गावनि समाजखौ जोङो लुखांलांनांगोन आरो बे गासै खामानिखौ जोङो जेब्ला इसोरजों थागोन इसोरनि बोसोनफोरखौ जेब्ला जोङो मानिगोन इसोरनि थिननायफोरखौ जेब्ला जोङो मानिगोन अब्लासो जोंनि बेक्तिगत जिबनाव जोंनि नखर जिबनाव आरो जोंनि समाज जिबनाव जिथु गोजोननाय नंथारगौ गोजोननाय बा जिसु ख्रिस्टनि गोजोननाय बे गोजोननायखौ जोङो मोननो हागोन आरो जोङो नायदोंमोन जे जोंनि गोजोननाय जिसु ख्रिस्टनि जि गोजोननाय बे गोजोननाया संसारनि मुवाफोराव नङा संसारनि मुवाफोराव नङा बा बेबायदि जेबो समस्या गैयै आलो गोजोन थासारियाव थानाय बेबायदि गोजोननाय नङा नाथाय गासै दुखु सिन्ता गासै समस्याफोरनि गेजेरजोंब्लाबो जोङो मोजाङै सोलिलांनाय गावनि जिबनाव जोङो मोजाङै सोलिलांनाय बेयावसो जोंहा नंथारगौ गोजोननाय दङ आरो बे गोजोननायखौ जोङो नायदोंमोन राइट रिलेशनशिप नंथारगौ सोमोन्दो इसोरजों गावजों गाव आरो इसोरनि सोरजि जानाय गासैजोंबो जेब्ला जोङो मोजां सोमोन्दोआव थागोन अब्लासो जोंनियाव बे नंथारगौ गोजोननाया जोंनियाव थागोन आरो बेयावखायनो जोङो इसोरजों गावजों गाव
आरो इसोरनि गासै सोरजि जानायफोरजों जोङो जेरै थानांगौ इसोरा जोंखौ जेरैबायदि थानो थिनदों बेबायदियै जेब्ला जोङो थागोन जोंनियाव बेबायदि इसोरनि नंथारगौ गोजोननाया जोंनि जिबनाव थागोन, जोंनि नखर जिबनाव थागोन आरो जोंनि समाज जिबनाव थागोन। आरो बेयावखायनो जोङो जोंनि जिबनाव जोङो बेबायदि गोजोनै थानोब्ला जोङो सेथि जोङो इसोरखौ जोङो फोथायनो आरो बिनि उनाव इसोरनि थिननाय गासै बाथ्राफोरखौ जोङो मानिनो, इसोरनि थिननायफोरखौ जोङो मानिनो। खारन जोङो थांनाय समफोराव जोङो नायबाय जे सल'मनाबो इसोरनि बोसोनखौ मानियैनि थाखाय जोबनायाव बियो गासैखौबो नायबिजिरनानै संसारनि गासै रंजानायफोरखौ मा सानदों नंबां जाबांसो सानदों। आरो अकल जिसुनि बाथ्रा मानिनानै इसोरनि बाथ्रा मानिनानै सोलिनायावसो बेबायदि नंथारगौ गोजोननाय बेयावसो दङ होननानै सल'मन राजाया गावनो बुंदों। आरो जोबनायाव आङो मोनसे बाथ्रा बाइबेल सिरि आङो फरायनानै आङो फोजोबनो सानदों। उपदेशगिरि 12 बालाब 13 सिरि। बेफोर गासैखौ नागारनानै उपदेश होनांगौ मोनसेल' बोसोना बेनो, इसोरखौ गि, बिनि बोसोनफोरखौ फालि, मानोना बिनि थाखायल' मानसिया हायाव सोरजिजाबाय। आङो आरोबाव खनसे फरायनो। बेफोर गासैखौ नागारनानै उपदेश होनांगौ मोनसेल' बोसोना बेनो, इसोरखौ गि, बिनि बोसोनफोरखौ फालि, मानोना बिनि थाखायल' मानसिया हायाव सोरजिजाबाय। जोङो हायाव मानो सोरजिजाखो? इसोरखौ मानिनो थाखाय, इसोरखौ गिनो थाखाय आरो बिनि गासै बोसोनफोरखौ फालिनो थाखाय। आरो बे गासै बोसोनफोरखौ लानानै जेब्ला जोङो फालिलांगोन अब्ला जोंनि जिबनाव निस्सय जिसु ख्रिस्ट'नि जि गोजोननाय, बे गोजोननाया जोंनि जिबनाव, जोंनि नखर जिबनाव, जोंनि समाज जिबनाव अरायबो थाफ्लायगोन। इसोरा साफ्रोमखौबो आशीर्बाद खालामथों। जोङो जोबथायाव आरज खालामनो नोंथांमोनाबो गाव गावनि गोसोआव आरज खालामगोन जाहाथे इसोरा थिननाय बायदि इसोरखौ गिनानै इसोरनि गासै बोसोनफोरखौ फालिनानै जाहाथे जोङो जिउ खुंलांनो हायो। आरो मानसिया बिनि थाखायनो सोरजिजादों होननानै बुंदों। आरो जेब्ला जोङो इसोरनि गासै बोसोनफोरखौ मानिनानै सोलिगोन जोङो नंथारगौ गोजोननायखौ जोङो इसोरनियाव जोङो मोननो हागोन। आं आरज खालामनो नोंथांमोनाबो बयबो गाव गावनि गोसोआव आरज खालामगोन। जों बयबो आरज खालामनो खर' गंग्लायगोन। आमेन। हामबायसै।